गिबियावनो खुलुमबाय आरो जोंनि दिन्थिफुंखा इउट्युब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआबो दाख्लैनि हाबानि भिडिअजोंनो एसे रिलेटेड। माने आंनि फंबाया मैया माने आठमंलायाव गावनि बिहावनियाव थांनानै फैबाय। दा आठमंलायाव थांनानै मा माल मोनबोखो मोनबोआखै बेखौ माने दिनै आंखौ माने गावसिनाव साहा लोंनो लिंहरदों नालाय, दा बे साहा लोंनो थांथ'नो जेसेबां हायो आं देखायलांनो नाजानोसै। अब्लालाय बांद्राय गोबाव खालामला लोगोफोर, आंजोंनो लोगोसे माने आंनि फंबाया आठमंलायाव मा मोनबोखो बेखौ एसे नायलांफादो ना मा होनो? थ'दो। फाइनालि आं आमाइमोननि न'आव सफैबाय। साहाखौबो रेडि खालामना दोनखादों, माने साहाया दहायनो फुदुंखानाय नालाय डाइरेक्ट फैनानैनो मोनलोंखासिगोन आरो आंनि थाखाय रेडि खालामनानै दोनखादों। साहाखौ डाइरेक्ट लोंखानोसै आङो, माने गुसु जाबाय खोमा, माखा खालायबाय। साहा लोंखांनानै मा देखायनो हायो देखायलायनोसैलाय, नायलांबाय थादो। नैथिं आमाइ दङ। ओके आनै नायलाय ओरै एसे नै। हाय होन दे, हेलौ होन। हाय हेलौ। ओके थैंक यू। वेरी नाइस। नै आरो बिनानावा सफैलायबाय नै। माने हाबानि आद्रा थानायखौ जानो लिंहरदों नालाय दिनै, मैयासो आठमंला जादों, दा बिस्राबो फैबाय आरो। दायो आं हाबायाव मा हरखो बेखौ एसे देखायलांसै, नायलांबाय थादो लोगोफोर। नैबे जाबाय गद्रेज। गद्रेजलायनो माबा फ्रिज। मा कम्पानिनि? सैमसां कम्पानिनि 5 स्टार माबा 5 स्टारनो मोनथिलायलाङा। एसे खुलिना नायनोसै मा दङ। गासिबो ओंखाम ओंख्रि दोनजाजोबग्रा। नै औ, दखानबो होनो हागोन। बहुत बरिया 5 स्टार। 20 इयार्स वारेन्टि, 20 बोसोर वारेन्टि आरो गाज्रि जायोबा फाहामबाय थागोन आरोखि। आरो नायलांबावदो। ओइ नों मा खालामदो? मा खालामदो? हानाङाब्रा, बेखौ सोफिननांगोन ना। रोन ओइ मा खबर? थ' जोंहा बेयाव माबाखौ नायहैनि, फै दोनथ' इयाव ओंखारगोन नोङो, फै र'। नै बे जाबाय सफा। नों जिरायलाय, आं देखायनि। सफा बेखौबो हजोंनिफ्राय हरदों, हाबानिनो गिफ्ट। जा फंबायनो माने बिहाव बिखुनजोआ गिफ्ट हरदों आरो ना। फंबायल' नङा, बेवाइनोबो। नायलांदो। आरो नैबे थफ्लायावबा मा दङ? ओइ निजोम, बे थफ्लायाव मा दङलै? ओमफ्राय नै बेफोरबो। बे जाबाय कुलार, फेन। आरो नैबे फेनानो जागोनदां। आरो कुकार। नैबे बाक्सुफोरावबो दङ बाल्थिं साल्थिं बायदिसिना दङ। बे हजोंनिफ्राय हरजोबनाय गोजा, हजोंनि माने रिसिपसननि आरो बेखिनिया। नायलांबाय थादो, आरो दंबावो। ओमफ्राय नैबे गद्रेजआबो हजोंनिफ्रायनो हरनाय। नै नायदो, गद्रेजआ बिराद गुवारथार आरो ना। मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा, हौवा गोदाननि न'आव हाबजाया, माने बाहेरायावसो दोननांसिगोन। नै गुवारथार नालाय। नैबे गद्रेजआ बेनो, पाल्ला मोनथाम। दासिमबो सिडिउल खालामनो हायाखै, माने सोनो हाथ'वाखै आरो। ओमफ्राय नै बिथिं शकेस, बेबो हजोंनिफ्रायनो हरनाय। आरो नायलांबाव मा नुयो। नै बिथिं
हिनजाव गोदान हौवा गोदाननि न' हाबजागोन दा ने ओमफ्राय नै बे फालेङाबो ओजोंनिफ्रायनो हरनाय ओमफ्राय नै बेफोरनो हाबायाव मोननाय गिफ्टफोरा न' गंसे जाखाबाय नैबे ट्रफिया नङा दै बे ट्रफिया बेयो माने फुटबल गेलेयो नालाय बेयावसो मोननाय बियो हौवा गोदाना फुटबल गेलेयो ओमफ्राय नैबे जाबाय आरो शकेस मोनसेबाव बेबो जोंनिफ्रायनो हरनाय ओमफ्राय नै ड्रेसिं आयनाया ओमफ्राय नैथिं आलना बेफोर गासिबो हजोंनिफ्राय हरजोबनाय गोजा दाबो शिडिउलखौनो खालामजोबनो हायाखै नै आरोबाव नैबेफोर बेगफोराव आरो बहुद जिनिसफोर दंबावो नै दख'नाफोरा एकदम लांदां फांदां गारना दोनलायदों शिडिउल खालामथ'नो हायाखै नैबे हाबानि बिबारा औ बरमाला हौवा गोदान हिनजाव गोदाना गानदोंमोन ना हाबा जानायाव बेनो आरोखि ओमफ्राय नै बे जाबाय आलना ओमफ्राय नायलांबाय थाबावदो औ ओमफ्राय नै गान्दु जिफोरखौ बेबायदि माने सोनानै दोनजायो आरोखि बे फालेङा जाबाय सिगुन दंफांनि माने बिराद दामि दंफांनिखा माने हौवा गोदाननि हिनजाव गोदाननो हरनो होननानै बिफाया आलो आलो न'आवनो बानायहोखानाय नालाय बिराद मोजां नायजोर बानायहोखादों बिराद मोजां जाखादों ओमफ्राय बिराद गिलिर रायजोफोर दिखांनो हाया 10 जनसोबासो दिखांनो हायो बिराद गिलिरखा सिगुन दंफांनि नालाय नैबे दरा गोदाननि बिब' सम सम जोंनि ब्लगाव ओंखारबाय थाखायो आरो ओइ बहा मा दंबावो आरो बहा मा दंबावो ओइ नै बिथिंबो दंबावो नैबे रायजो जानो थाखाय बासन बर्तन हरदों हाब सनानि दंबावोसो सनानि ओमफ्राय आरो दंबावो लोगोफोर नायलांबाय था आरो देखायबावनि बैथिं माबा मोनसे दंबावोनो नैबेलाय बे डाइनिं टेबोलाबो नैबे चेयार डाइनिं चेयार हेभि बानायखादों नैबे बस्थायावबो बहुत मोजां मोजां माल दङ बेखौसो देखायनोसै आङो देरन देखायनो जोंहा दे बे मोनसेयासो खोमा ए हाथ'नांसै नोंखो ए जाबाय हाबाय नै मलिबा बे जाबाय बेखौ खुलिलाय देमालि खोन्थाना बे जाबाय गाग्रि जिदौ होनना बुङो बेखौ सानजारियाव औ गवालपारानि गाग्रि औ ओमफ्राय बेबा मा जिनिस नै मिक्सार ग्राइन्डार नामा बिमा नै बायदिसिना दंसोगारो दे बख'दो दे नायनोसै नै काहानि थरसे
थांजाय बुरा थोरसि गाहाम होनना बुङो बेखौ गलपाराबा थोरसि मोजां जागोन आरोखि हाब बेयाव दै लोंथारगोनलै आं खनसेबाबो नै बे आरो दावराय पेइन्टिं बिराद मोजां जिनिस होदों जाय होदों बेखौ माने आंनिफ्राय थेंक इउ मोजां आरो आं मोजां मोननानै थेंक इउ होबाय आरो होग्राखौ मालाय हौवा गोदान हिनजाव गोदाना मालाय गावसिनि वालाव बरियानो दोथाबना लाथोंसै बेखौ सनानि थोरसि सनानि गिलास सनानि काप बहुद दङ रोना बेयाव दै लोंगोन ना लोङालै लोंगोन गोथाव जागोन बायदि मोनदोंलै बेयाव दै लोंबाथाय